बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा समाजारि बिजोङाव एबा फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा जोबोदनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा एबा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। फेसबुक पेजनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे गावखौ सोरबा जुदि राजखान्थियारि भाबै एबा गुबुन हारिनो बे समाव एरनानै एबा थुनज्लायनानै बाथ्रा बुंनानै जुदि राजखान्थियारि मुलाम्फा जुदि लानो नागिरदोंबा बेवहाय सहायथावै दुखु मोननाय थागोन एबा दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा। बिथांनि बुंनाय बाथ्राखौ फारि फारि फोरमायगोन। थारैनो बे समाव राजखान्थियारि बाबै जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे बिथां दिपेन बर'खौ बायदिसिना एबा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनबाय दं। जाय समाव हारियाव अलखद, जाय समाव बे समाव जे मोनद' हारिनो एसटि होनो जे बिथांखि लानाय आसामनि आयेन आफाद बेखौ लानानै गोबां सोमावसारनाय बे सोमावसारनाया सोलिदों आरो बेराफारसेजों बे समाव गोख्रों भाबै रायजो नाङैनो ट्राइबेल फरायसाफोरा गोख्रोङै सोमावसारदों आरो सोमावसारनानै गुबुन हाबाफारियाव बाहागो लादों आरो बे समाव राजखान्थियारि बाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बिथांखौ बे समाव राजखान्थियारि भाबै थुनज्लायनानै जे बिथाङानो दाय एबा बिथाङानो माखासे हाबाफोरखौ मावदों होननानै जुदि अजद खालामोब्ला बेवहाय जोबोद दुखु थागोन होननानै बिथाङा लिरनायखौ नुनो मोनदों। फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे दिपेन बर' बिथाङा मा लिरदों। बिथां दिपेन बर' बिथाङा लिरदों जे आंखौ मुं सुनानै आरो गुबुन हारिनो थुनज्लायनानै सोरहाबा राजखान्थियारि मुलाम्फा लानो नागिरदोंब्ला बियो सहायथावै दुखुनांथाव। बिथाङा बुंथिदों जे बे समाव आंखौ मुं सुनानै आरो गुबुन हारिनो थुनज्लायनानै सोरहाबा राजखान्थियारि मुलाम्फा लानो नागिरदोंब्ला बियो सहायथावै दुखुनांथाव होननानै बिथाङा लिरनायखौ नुनो मोनदों। बिथाङा लिरबावदों दे हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गावनि जिउ बावनो गोनां जायोब्ला आंहा दुखु थानाय नङा। दुखुआ थागोन अब्लासो जेब्ला जोंनि मोनथाय अधिकारा जोंनि मेगन सिगाङावनो गोमालांफिनोब्ला। बेवहाय मोनसे जोबोदनो मोनसे ओंथि गोनां बाथ्रा बिथाङा लिरदों। हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गावनि जिउ बावनो गोनां जायोब्ला आंहा दुखु थानाय नङा। बे हारिनि थाखाय जुदि थामोनथानि थाखाय जुदि जिउ बावनो गोनां जुदि जायोब्ला बेवहाय आंहा दुखुनांथाव बा दुखु मोननाय थानाय नङा। नाथायबा बे समाव दुखुआ थागोन अब्लासो जेब्ला जोंनि मोनखानाय अधिकारा जोंनि मेगन सिगाङावनो गोमालांफिनोब्ला, जोंनि जुदि मोनथायफोरा जोंनि मेगन सिगाङावनो, जोंनि थामोनथा रैखाथिफोरा जोंनि मेगन सिगाङावनो जुदि खोमानानै जुदि लानो गोनां जायोब्ला अब्ला दुखु मोननाय थागोनखौ फोरमायथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बिथाङा लिरथिदों एबा बिथाङा आरोबाव गोलाव लिरदों। बिथाङा गोबां ओंथि गोनां बाथ्राखौ बिथाङा लिरदों। बिथाङा बुंदों दे सैथोआ बेनो बोखावजायै गवालपारा जिल्लानि बिटिसिआव थानाय क'क्राझार चिरां जिल्लानि बर'जों लोगोसे थाखानाय ट्राइबेलफोरनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो मोनसे लक्षन रेखा बोनाय जादों। आरो बेवहाय फोरमायथिदों जे बे समाव सैथोआ बेनो जे बोखावजायै गवालपारा जिल्लानि बिटिसिआव थानाय क'क्राझार चिरां जिल्लानि बर'जों लोगोसे थाखानाय ट्राइबेलफोरनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो मोनसे लक्षन रेखा बोनाय जादों। आरो बेवहाय मोनसे बोखावजायै गवालपारा होननानै मख'दों। जाय बोखावजायै गवालपारा, बे गवालपारासिम सिमाया थागोन जे जाखिनि गोदानै ट्राइबेल जानो थाखाय थांगासिनो दं। आरो बेवहाय बाथ्राया मख'नाय दं जे बोखावजायै गवालपारा होनोब्ला जों माबे जायगा दं एबा माबे गोग्लैगोन जे बोखावजायै गवालपारा फारि फोरमायनि। बेवहाय दङ क'क्राझार चिरां जिल्लानि बर'जों लोगोसे थाखानाय ट्राइबेलफोरनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो मोनसे लक्षन रेखा बोनाय जादों। आरो बेवहाय क'क्राझार चिरांनि बर'फोरजों लोगोसेनो थाखानाय ट्राइबेलफोरनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो मोनसे लक्षन रेखा बेवहाय बोनाय जादों। मोनसे सिमा बेवहाय थिखानाय जादों। बेनो दाय जादोंब्ला आं हगारनानै होनो राजि। जुदि क'क्राझार चिरां जिल्ला आरो बड'लेण्डनि बर' रायजो राजाफ्रा बुङोब्ला क'क्राझार आरो चिराङा बिटिसिनि मोन 15 ST समष्टि, मोनथाम बिधानसभा
एसटि समस्ति आरो मोनसे लक सभा एसटि समस्ति आरो बिथाङा फोरमायथिदों एबा दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव जे माब्ला बेखौ एबा बे समाव गनायथिगोन आरो बेनि सायाव बिथाङा बुंथिदों जे बेनो दाय जादोंब्ला जुदि बे रैखाथि होनायानो जुदि एबा बाथ्रा बुंनायानो जुदि बेनो जुदि दाय जादोंब्ला एबा जाखिनि रैखाथिनि थाखाय बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां दिपेन बर'आ बेनो जुदि दाय जादोंब्ला बे समाव बिथाङा बुंथिदों जे बेनो दाय जादोंबा आं हगारनानै होनो राजि एबा बे सोमावसारनायखौ बिथाङा दोनथ'नाय एबा बे समाव थाबथा होनायनि मोनसे बाथ्राखौ मख'दों जुदि दाय जादोंब्ला बेखौ दोनथ'नायनि बाथ्राखौ बिथाङा मख'दों आरो बेनि उनाव जुदि क'क्राझार चिरां जिल्ला आरो बड'लेण्डनि बर' रायजो राजाफ्रा बुङोब्ला क'क्राझार चिरां बिटिसिनि मोन 15 एसटि समस्ति बिटिसिनि मोन 15टा एसटि समस्तिया बेवहाय गोग्लैगोन बे बोखावजायै गवालपारायाव बे गोग्लैगोन आरो बेनि अनगायै मोनथाम बिधान सभा बेवहाय गोग्लैगोन आरो एसटि समस्तिया मोनथाम रिजार्भेशना बेवहाय गोग्लैगोन आरो बेनि अनगायै मोनसे लक सभा एसटि समस्ति क'क्राझाराबो बेवहाय गोग्लैगोन एबा क'क्राझार लक सभायाबो बे समाव गोग्लैगोन आरो बेनि अनगायै बिथाङा लिरबावदों जे गाव हारिनि खौसेथिनि सार्थआवसो आं खुगा मुथुमनानै थादों थैयोब्ला हारिनि थाखाय थैगोन आं थाङोब्ला हारिनि थाखाय थांगोन बिथाङा दुखु मोननानै बाथ्रा बुंथिदों जे बिथाङा बुंथिदों जे गाव हारिनि खौसेथिनि सार्थआवसो आं खुगा मुथुमनानै थादों जे जेबो बुङाखै बिथाङा नाथाय थैयोब्ला हारिनि थाखाय थैगोन थाङोब्ला हारिनि थाखाय थांगोन बिथाङा मोनसे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव क'क्राझारनि माखासे पार्टफोर जे बोखावजायै गवालपारा बे गवालपारायाव गोग्लैनाय क'क्राझार आरो चिरांनि जे मोनसे पार्टफोर जायखौ जों बुंदों मोन बिटिसिनि मोन 15टा एसटि समस्ति एबा मोन 15टा एसटि बियाब बिटिसि पार्टनि बेयो क'क्राझार आरो चिराङाव गोग्लैनाय मोन 15टा एसटि समस्ति आरो बेनि अनगायै मोनथाम बिधान सभाया बे समाव बे बोखावजायै गवालपारायाव गोलैगोन एबा बेयो मोनद' हारिया जुदि एसटि जानाय लोगो लोगोनो बेखौ एन्जय खालामनो हागोन आरो बेनि अनगायै बेनि अनगायै मोनसे लक सभा नोंथांमोना मिथिगौ जे क'क्राझार लक सभा बे लक सभाया गोलाव सम खमैबो 10 बोसोर जाय नोंथांमोना मिथिगौ जे जाय बर'जों नोजोर बोनानै बिथां नब कुमार सरनिया देरहालांदोंमोन नब कुमार सरनिया जाय एसटि नङामोन जाय एसटि नङै जानानै बिथाङा देरहालांदोंमोन आरो फैबाय थानाय समाव जुदि बै गोजौ थाखोनि आरो जोबोदनो बुरजा सुबुं अनजिमा थानाय हारिया जुदि एसटि मोनोब्ला अब्ला क'क्राझार लक सभाखौ बर'फोरा अरायनि थाखाय खोमानानै लानांगोन बेखौसो दुखु मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो जायखौ नोजोर बोनानै ब्लेम खालामनाय एबा बिथांखौ दाय होनाय बे दाय होनाया मोनसे ओंथि गैया एबा जुक्ति गैया होननानै बिथाङा बुंथिदों मानोना बे समाव बर' हारिनि बर'नि थामोनथा आरो सार्थनि थाखायसो राजखान्थियारि मोनथायनि थाखायसो बे समाव जुजिबाय दं होननानै बाथ्राखौ बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा